लोगोफोर नै जों दाउ सिथारनो नागिरलायबाय आरो ना दाउ जानोसैलाय दिनै माइ गायनायनि गोलोमनाया जाला गरम बोथोर आसोला खान्थाल जासिलागासिनो नै खान्थाल जाला जोब्बाय आरो बिगद एथ' जायो मोना गुना खान्थाल जालागासिनो फाग्लाया आंनो नङारा भिडिअ बानाया गोबाव जाथारबायमोन ना लोगोफोर जोंखौ नुयैया गोबाव जाबायमोन नोंसोरो दा एबानो फैला ओमफ्राय दा माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहरदो आरोखि ना आंखौ बेबो देन्जार आरोना डाइलग मास्टारा हाथैफोरा नायदो बाखुन्दा दाखुन्दाल' नुलायखायो सानबासो फुयाखै सानबा फुवाखैबा आं जाबाय दाख्लै सप्तासेनि उनाव खनसे फुबाय दा सानबा जाफिनबाय मानसिया दाउ बेदर मोनजायै गोबाव जाथारबायमोन ना न'आवथ' मोनजाखाया जोंना नङाबा हामलायलायबाय मानसिया दाउ बेदर मोनजायैखाय आग्ला होननाय जाबाय बे जामाना बे बिरादनो मोनदांलायनाय दाउफ्रा नायदो जेराव मेराव थालाबायखायो गोजौ गोजौफ्रावनो दाउआ हनैबावसो दं आरोना गोजौआवसो थागासिनो नै दे हानदावासो है होद' लागायद' औ मा होनदों दे बिदिनो आरिखौ लालाबायोना गिदिर गिदिरखौ ओइ आथिङाव थुख्लाय बिगद रोङा नामा नोंलाय होरला खालामदोंसै बिगद हनै दरा थांग्रोआ नै ओइ लागाय नोंनि सिगाङाव बुथारगोन आं जानाय नङा लागाय दे माबोरै बुथारनांगौ आंनि थसा जानो नैबे सियारावनो दं आं बन मोननांगौमोनलै र' बन लायना जाख्रुब लोंख्रुब नङाबानो सोलिथाराखै दे होदो फैगोन फालाय खनसेनो मा डिजाइननिलै बेलाय खेला मोनदों दलद थाखाबाय दा खर' नांबाय दा हो खनसेबाव लासैनो थैबाय जाबायलै सोमहैदो स्टप हमबालाय बे माबा गासिबो दा जाबाय दे बाल्थिं लाबोदो मालाय दै गुदुंजों खामगोनलै बे गोजांसिगोन बे बाबुआ फाला दाउ थुखैया बोसोरसे जाबायमोन नै दासो थुखैदों दिनैसो खनसे आरामनो नै दाउ थुखैया बोसोरसे जाबायमोन ने दिनैसो थुखैदों आयौ बोरैया दा सावनाया नोंनिलै दे लागा मा खालामनो नागिरदों नों मा खालामनो सावबाय आरोना नैबे सावनोसै लागा मानसि गोलोमजोबखाबाय दामकल' नुखायो जाख्रुबग्रानो नै फाग्ला बुथारनाया थैया फाग्ला बेदर गोदानानै साराय एवखांनानै जानोसैबा खारजोबथोंसै खिजानो निजेर फैदोल' मानसिनि फिसा नोङो दा औवानि थाखाय बेखौ सावनो नागिरबा गिसिबफिनलायनाय अनाखाना
masih zaman ini dong serai ini. Terus. गाज्रि खेबनानै दोनसै बाबानो नोंनि वाट्सआपखौ बेसेबां नायबाय थानांगौ आङो ना सोर वाट्सआप माबादों दलाङाव थालायनायखौ गाज्रि सुन्दारनो माबा खिनाय जायाखैमोन दा बिगान थाबथायाखै बुनानै थैबाय दा बुनानै गोथां जाफिनखायो ना रावानो फाला आथिं जिगुन जाजोबनायसै नै दाउआ बेखायनोथ' साला लागाय दायो खापसे हाबबोदेरो खोमा दा लागाय खुसिबाय आरोना नै जोंना आसोला मेचिन बायदि लुखुखायो नै बेसेबां जागोन बे दाउआ खय केजि जागोन जानो सेरसे जागोन दां मेचिन बायदि लुखुखायो नै जोंना बारा माथो नोंना 4 काप जाबायनो जाबायलै उफाय गैया नोंनालाय आंनाबो गैला गरिब मानसिल' अबाव फैनोब्रा मालदारालाय थाखा गैया फैसा गैया गारि गैया ने माथो गराय गोनां मैदेर गोनां मानसि फैगौमोन बे ने दानि सिख्लाफ्राबो हाबाय बारना नै गैलाबो नै लानो हायो जोंना नै बिथानो हारसिं मानसि मोनाखै जाफोराखै माबायदिनो सिन्देलाबो एसलायबावसो दा जोंहा जमै खालामबायनो मुथु गारजाग्रा बुस्थुआनो गैखायाबा ने बे गांजों दा नेवलाय सायबावगोनसो गांखौबो गारनांगौ गैया होनबाय दा होनोसै नै सावलायबाय जोंना जाबायानोसै माथो मा जायाखै नामा दाबो आथिं सुथिं बोस्रोदलायनाङालै जाजोबगोन होजोबनांगौ नों मा नों जाया आथिंखौ जाजायो आथिं जाबा आखरफ्रा हिट जायो जेनेबा खारनाय मानाय आरो बेलाय दाउलानि लोगोसो दाउलानि गरनैखौ आंसो जाजोबगोन फिसा फिसासोलै आदा बेखौ दांनो हायाबाथाय गैला नों लागाय बेखौ सावदो पापर बायदि जानोसै बेखौ स्रेम पापर बायदि जानोसै नैखौ जों दा थावजों नुबाय दा नै मजा हयसे हाबा बोरै होयो होनदों खनसे होलाय सेरथाम जाथों जालायलायो होनदों नामा ना माखौ नायदों थामला ओइ जामा ना माखौ नायदों मेगनजों नायलायनाय लरग' सिदो फैया बोखाजोबनाखै माथो नोंलाय खनसेबो जाबाय थाग्राफ्रा सियान जाजोबखायोना लागाव फेन्दा मजा नै लागावबाय बोखावसिलायबाय नै माथो दाउआ खि फिसि मोनामलायदो दाउआ खि फिसि मोनामलायदो उखुन्दै खुलायलायदों आरो ना लागाव मा बुस्थु बिराद थै दं आरोना नै मेजेम खि मेजेम दैलिक माइ मोनजाग्रा बस्था खि बस्था हनै फाला बिख्ला बेवसो दं अहा बेलाय बे नङालै बेखौ नुवाखै आरो नों नै बेलाय बिगुर माथो सिख्लायानो फिसा सिनायलायानो नै गारदो होद फाग्ला दुगैयाखैमोन नामा नोंलाय माथो बोरैबा मोनामदों हो दुगैयाखै नों दुगैयाखै ए साला मेगनाव फारसे आलदा केस खारगोन बे मोननैया मा बुस्थु आसोलफोर खिथाहर आरो ना कमेन्टआव बेयो नै लाव मा बुस्थु बे कमेन्टआव खिथाहर नै सनितपुर जिल्लायाव हाबा लागोनलै आंगै साननैजों दाउ लकेल जागोन दाउ लकेल जागोनसैलै लागाव दा बिथाङा गोदागासिनो साननैजों दोनखारलांगोन जोंहा दाउ बेदर जाहैगोन हाबालाया सुरुवात बुहुनि सनितपुर जिल्लायाव आथिं आंखौ बासिबाय आरोना सासे मिरामिस जाग्रा दं नैबे बिथाङानो
रेजेक्ट क्लियार मैथा बांगालनि दं नै मैथा बांगाल फाजानि लागाव ओमफ्राय ओरै गोदानाय खावसे जाबाय नै खावसे दंबावो नै बेखौ सावजानोसै आरोना जों जासुलाया सावसै सामब्राम बानलु होबाय आरोना माथो बुरजा बिदि होनामा सौहोलांदो हायाव नै बेहा सावगासिनो आरोना माखौबानो गारै माथो आंलाय दाङाखैनो आं बन बख'दो ओइ होलाय नों माबायदि जायो नाय नों जानायखौ जाला दे थांदो नांदों माबायाव होला दे बेखौ बिराद मोजां एवख्रेबहोनांगौ आरोना गावनि दैखौ रानहोग्रोनांगौ ओमफ्रायसो हालदै होनांगौ गेसबो गैया अरदाबावसो लागायो मा मस्ला बे मैथा बांगाल मैगं दाउ गांखं दाउ आथिं थावा होखावबाय होलायबाय मैथा बांगालजों दाउ आथिंजों बिदै होनोसै होबाय दाउ आथिंखौ दाउ आथिंजों मैथा बांगाल लागायबाय बानलु होबावबाय हालदै होबाय मैथा बांगाल ना दै होला ना होयो होदोब्रा बिदै लागायनोसै ओंखामजों उदैखौ साहा मा जानांगौ हरावलाय ओंखाम जानोसैयावलाय नैलै माथो जानायल' लाहार फाहार मैथा बांगालखौ थोरसियाव लास्रांबाय एसे मैथा बांगालजों दाउ आथिं गांखं बिदै रोंनायालाय रोंखायो रोंखा बेखौ हायलाबाय